हेलो फ्रेंड्स बरायबाय mybodotech चैनलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो लादों मोनसे गुड निउज एबा जबनि खौरां जेरावनाखि नोंथांमोना 2023 नि 3 मार्चआव नोंथांमोना मोनसे सार्कुलार मोननो हादोंमोन जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सिङाव एबा सेक्रेटारियेट एडमिनिस्ट्रेशननि डिपार्टमेन्टनि सिङाव नोंथांमोना जब मोननो हादोंमोन एबा नटिफिकेशन मोननो हादोंमोन। बिनिनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया एग्जाम कन्डाक्ट खालामबाय आरो नोंथांमोना रिटेन टेस्टआव लोगोसे कम्पिउटार प्रफिशिएन्सि टेस्ट बिनिफ्राय बाइबा भइस टेस्ट बेफोर मोनफ्रोमबो इन्टारभिउआव नोंथांमोना क्वालिफाइड जाबाय। बिनिनो गुड निउज नोंथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो लानाय जादों एबा बिनि गेजेरजों नोंथांमोननि फाइनाल रिजाल्टखौ बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो लानाय जादों। बे जबानो जाबाय जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट आरो लोगोसे स्टेनोग्राफार ग्रेड 3। बिनिनो रिजाल्टखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जोबजासिम नायलांनो हागोन आरो नोंथांमोनहा नोंथांमोननि रिजाल्टखौ चेक खालामनानै लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनानै मिथिहोनो हानाय जागोन। लोगोसे नोंथांनिसिम फिसा रिक्वेस्ट खालामबाय जे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जाहाथे बेफोरबायदि माखासे जबनि खौरां लोगोसे स्किमनि आपडेट नोंथांमोनहा मोनबाय थानो हायो। दानिया नोंथांमोनहा रिजाल्टखौ रल नाम्बार वाइसआव नुनो मोननाय जागोन। बेवहाय टटेल नोंथांमोनहा 20 जन एबा 20 जन भेकेन्सि दङ बेवहाय जेरावनाखि सेलेक्ट जादों बे जाहैबाय जुनियर एसिस्टेन्ट एडमिनिस्ट्रेटिभ एबा जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट एबा JAA। बेवहाय टटेल 20 जन दङ। बिनिफ्राय रल नाम्बारखौ नोंथांमोना गाहायाव नुनो मोनगोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों 1498 बेफोरबायदिनो फारि फारि नोंथांमोना जोबजासिम नायदो। बेवहाय 20 जन दङ बेवहाय क्वालिफाइड जानाय। बिनिफ्राय 2 नाम्बाराव जोङो नुनो मोनदों बेवहाय 2 नाम्बारा जाहैबाय स्टेनोग्राफार ग्रेड 3 नि थाखाय बेवहाय गासै 12 जन दङ। जों बेखौ साननानै नायदो बेवहाय 12 जन केन्डिडेट्सफोरा बेवहाय क्वालिफाइड जादों। दायो बे रिजाल्टखौ नोंथांमोनहा 13 मार्च खालिनो होनाय जादोंमोन, नोंथांमोना मोननो हादोंमोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेनि खौरांखौ माखासे निउस पेपारनि गेजेरजोंबो मोननाय जागोन। गाहायाव होनाय दङ बेवहाय बर' हिसाबै बेहाय बड'सा, बिनिफ्राय आसाम ट्रिब्युन, बिनिफ्राय सेन्टिनेल इंलिश निउस बेफोरबायदि पेपारनि गेजेरजोंबो नोंथांमोना मोननो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोननिसिम गुड निउज शेयार खालामनाया बेखिनियानोसैमोन। बे भिडिअनि गेजेरजों एबा सुंद' भिडिअनि गेजेरजोंबो नोंथांमोननि गुड निउसखौ शेयार खालामनो लानाय जादों। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।